मा बुंगोन दे मा बुंनोमोन नोंसोरबा माखौ सोंगोन मा बुंगोन दे मा बुंनोमोन नोंसोरबा माखौ सोंगोन एसे चेनेलखौ आङो सथ' आमगुरि गामिनि रंजालि बैसागु खुंफुं आफादनि जानानै साबायखर जासिग्रोनाय जाबाय। लोगोसे आं साबायखरसो जासिनो लुबैदों जे जोंनि बे दिनैनि खुंगा सेथि जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायाव जाय बिथांमोना जोंखौ राङारि हेफाजाब होदों थाइसे थाइनै दा जोंनि प्रग्रामखौ साक्सेसफुल खालायदों आं बै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुंफुं आफादनिफ्राय जानानै बयनिसिमबो सिबिनाय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। नैबे समाव नोंथांमोननि बे गामियाव मोनबेसे गामिफोरखौ लानानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों? गामि हिसाबै जोंनि गामि दरसेयैनो खुंनाय जादों खुंनाया जोङो ओमफ्राय बिनिनो हेफाजाबगिरि हिसाबै जोङो जोंनिनो गामिनि मानगोनां रिटायार्ड पार्सनफोर दं बिथांमोननि हेफाजाब मोनबाय आरो माखासे जोंनि फिसा फिसौ साख्रिफोर मावनाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों दा बिथांमोनखौनो आङो जोंनि खुंफुं आफादनि जानानै गोजोननाय जासिनाय देग्लायल' खुंगोन ना खुंलांबाय थागोन बिदिनो बेखौ जों प्लेनिंखौथ' लाबाय थाबाय गिबि खेबनि थाखाय जिहेतु आगान सुरखाबाय थ' निस्सय जोङो फैगौ समाव आरो साबसिननिफ्राय हामसिन खुंलांनो नाजानाय थागोन आरो दे गोजोन्थों। गामि खना गामिनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो रनसायथा ओनसोलनि मोनसे खना गामि गोग्लैसोनाय गामि बे गोग्लैसोनाय गामिनि रांखान्थि हालोदा खोब मोजां नङा। बेबायदि मोजां नङिनि अबस्थाखौ नायनानै सिगांनिफ्रायनो नाजाबोदोंब्लाबो जोङो हाबोआखै बैसागुखौ बेबायदि गाजा गोमजायै खुंनो जों हाबोआखै। देग्लायबो गाजा गोमजा खुंनो सानदोंमोनब्लाबो एसेबां गाजा गोमजाद्राय जायाखिसै थारमाने थाग थुग ओरैनो माबा हिसाबै नेमबादि हिसाबै लांदां बैसागु माबा स्टेज बानायलायनानै लांदां बैसागु खुंनो नागिरदों। दा बे लांदां बैसागुबाबो जोङो फिरफिला फुङावहाय फिरफिला दिखांनाय हाबाफारि लादों। बिनि उनावहाय बै गामिनि थाखाय जायफ्रा गामिखौ बोखांनो थाखाय जायफ्रा रुंसारि जालांबाय सिगांनि बोराय बुरै मानसिफ्रा बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावबाय। बिनि उनावहाय जोंनि गामियाव जायफ्रा सिनियर सिटिजेन बैसो जानाय बे बैसो जानाय मानसिफोरखौ आर'नाइ गांफा होनानै जोङो सनमान खालामबाय। बिनि लोगोआव गासिबो गामिनि गथ' गथाय बोराय बेन्थ' गासिबो गावजों गाव सनमान लालायबाय। बे जाहैबाय जोंनि प्रथम हाबाफारि। बिनि उनावहाय जोङो माबा लाफादों गेलेनाय आयदा लाफादों बेनिफ्राय थुनलाइयारि आयदा लाफादों हारिमु आयदा लाफादों। बे आयदा लानायनि ओंथियानो जाहैबाय जाहाथे बै उन्दै गथ'फ्रा गाव गावनि टेलेन्टखौ गाव गावनि रोंगौथिखौ बे माबानि हाबाफारिनि गेजेरजों दिन्थिलांनो हायो। बे माबानि गेजेरजों बैसागुनि गेजेरजों गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे दिन्थिलांनो हायो बे दिन्थिलांनो खाबु होनानै जोङो बे माबाखौ थुनलाइयारि आयदा गेलेनाय आयदा हारिमु आयदा बेफोरखौ जोङो लाफादों। सानबेसे जागोन बे हाबाफारिया दिनै सानसेल'। औ मैयानिफ्रायबो जादों नामा? मैयाथ' जायाखै मैया जायाखै। बैसागु रंजानो माबायदि रंजागोन होनना आसा खालामदों? बैसागुआवथ' दा बेखौथ' दा उनाव दामनाय देनाय गेलेनाय बायदिसिनाजों माबानानै जेरैबायदि प्रग्राम खालामदों बे प्रग्राम मथेनो खालामलांगोन रंजालांगोन। एसेबां माने जाक जमकथ' नङा ओरै थाग थुग खुनुरुखुमनि गामिनि गोजासो जों मालायखौबो लेंहराखै बेबायदि आरो। जोङो नैबे समाव बैसागु बोथोराव आगुनि बर'नि रिंगु दामसाफोरखौ लानानै जोङो दायो रंजानायखौ नुनो मोना। दायो बिनि सायाव नोंथाङा बुंगोन दा दानि मानसिफ्रा खाम सिफुंजों रंजालिया माने मदार्न दामजुफोरजोंसो रंजासै। दे बे नंगौ। दानि बे रिंगु दामसा बे बर'नि जे रिंगु दामसा गोदोनि जे रिंगु दामसा बे गोदोनि रिंगु दामसाफोरा जोंनिया गुबैयै माबाफ्रा दामजुफ्रा खाम सिफुं जथा बे मोनथामा जाहैबाय गुबै आरो बेजों लोगोआव सेरजा दंबावो। खाम सिफुं जथा सेरजा गंगोना थरखा बेफोर बिङि बेफोर जाहैबाय बर'नि गुबै सिगांनि फुराना दामजु। दा बे फुराना दामजुफोरखौ दानि जे गोदान रिंगु दामसाफोर दानि जे गोदान मडार्न जुगनि जे रिंगु दामसा आफादफोर बे बिथांमोनहा गोदान दामजु बाहायनानै बे माबाफोरखौ हारिमु दिन्थिनायखौ आवगायलांदों। दा बे जोंनि माबाया सिगांनि जायफोर दामजु बे लासै गोमालांनो हमदों। दा बेहाय सिगांनि दामजु माखासेफोरखौथ' दानि उन्दै गथ'फ्रा सिनायलायानो नुलायानो। दा बे माबायावहाय दा खेराइयावहाय जोङो खाम सिफुं जथाखौ दामनाय नुयो। सेरजाखौथ' फ्राय दामाबाथाय माबायाव खेराइयाव दामनायानो जाया।
बे मोनथाम जिनिसखौ दामनायखौ नुयो आरो बे माखासेखौ लासै लासै गोमालांनायखौ नुबाय खिन्थु बे हारिनि बे माबानि थाखाय हारिमुनि थाखाय आं बेखौ मोजां लक्षन होननानै साना डेभेलप जादोंब्लाबो हारिनि जे हारिमु बे डेभेलप जादोंबाबो गावनि गुबै दामजुफोरखौ गावनि गुबै सिगांनि जे अरिजिनेल हारिमुखौ नागारनानै गुबुनफोरनि बे मडार्न दामजुफोरखौ लानानै दा माबानाया आवगायबोनाया बे जोंनि थाखाय एसे सन्देह थायो मा रोखोम जालांगोन उनाव बेखिनि आंहा सन्देह दं आरो दिनैनि हाबाफारिनि अनगायै नोंथांमोननि गामियाव सानबेसेसिम रंजागोन ओरैनो ओरैनोथ' माबाया बे माबायाथ' दिनैल' बाहेरानि प्रग्रामा दिनैल' आरो बे न' हाबो माबानाय मेथाइ खननाय रंजानाय बे थाखायो जेब्लायबो सानबेसेसिम जागोन बे ओरैनो सानथामसो दिनैथ' सानसे जाखाबायानोसै गाबोन सानसे समफोर सानसे बिदि